जय बर' हारिनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबार जोंबो थांना थानायनि जय बर' हारिनि थेंक इउ दा नै फैगासिनो दङ एन्टारटेनमेन्ट अदेबानि नालि ओमफ्राय गोरबो खुंगुर आदा इस्लारि आदा ओमफ्राय मेहेर आदा ओमफ्राय आरो बिदिनो गोबां दंबावो दा बर' राइडार्सबो दङ ओमफ्राय बिदिनो फैगासिनो दं नैबे जाबाय देरहासा इस्लारि आदा बिनि उनाव नालि दङ ओमफ्राय आरो बिनि उनाव सेर सेर दं दस थाखा नुगासिनो दङ नै मोनफैजोब्बाय आदामोना देरहासा इस्लारि आदा गोरबो खुंगुर फंबाय हेलौ ओमफ्राय ब्रादार प्रान्जल नार्जारि हेन्डसेक फार्स्ट टाइम ओमफ्राय नै जोंना मा नाम आदाना राम नै आसोला दं नै नालिया आसोला खनसे बिदिखाबाय आसोला नै आसोला देरजारलै थेंक इउ मोजां नांबाय आरो ना औ दे आसोला औ ए गनेश बेथिं लोगो मोनदों जोंना प्रान्जल आदा थेंक इउ बे फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगो मोननानै दे थेंक इउ आसोल बिथांनि सिलेखौ आं गोदोनिफ्राय नायगासिनो दंमोन दिनै लोगो मोननानै बहुत मोजां मोनदों बेखिनिसिम फैनायनि थाखाय नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मेहेर आदा दङ मेहेर आदा दा नोंथांमोना बे सफैनानै दा एन्टारटेनमेन्ट बिथां दङ दा बर' राइडार्स दङ लोगोसे दैमु बसुमतारी दङ लोगोसे गोरबो खुंगुर दङ बिथांमोना बे जायगायाव सफैनो हादों दा बिथांमोना मोननैसो कुइसन सोंगोन नोंथांमोना बे सफैनानै जोंनि बर'नि थासारिखौ नुनानै बायदिसिना गाबलाय खुलाय बे थासारिखौ नुनानै माबायदि मोनदों गोसोआव नोंथाङा गिबियावनो बुंबानो जाबाय बे जायगायाव सफैनानै बिराद दुखु नांनायसो मोनदों आं माने जोंनि बर'फ्राबो जे माने बेफोरबायदि खना खनलायाव थानानै बेफोरबायदि खालामजादों माने आं बेखौ बिराद अयनाय मोनदों आरो माने बेयाव नुफैनानै जों बिराद दुखु मोननाय मोनदों ओमफ्राय जोंनि गासिबो इउटुबार्स टिमानो दुखु मोनदों मानो होनबा जोंनि बर'फ्राबो बिदि खना खना जायगायाव गोदोसोनानै दंमोन जों बेखौ बारा मोजाङै मिथियामोन दा जों मेगनजों दिनै फैनानै नुफैबाय जे बेबायदि हालोदाव दङ दा ओंखायनो जों बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो नोंथाङा माबायदि मोनदों फैनानै बेयाव दा फैनानै नुफैबाय बिराद बिदि सिफायना होनाय न'फोरखौ नुफैबाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों दा नोंथांमोनाबो नुखादों जे निउस चेनेलफ्राव नुदों आरो सोरबा इउटुबनि जे भिडिअ नुखाबाय दा बेयाव फैनायजों लोगोसे आं बिराद दुखु मोनदों आरो गोजोननाय थाबाय आरो दैमु बसुमतारी नोंथाङा बे फैनानै माबायदि मोनखो गिबियावनो प्रान्जल आदानि चेनेलाव बयखौबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय जिनाखि बरबारिनि जोंहा बर' सुबुंफोर दङ बिथांमोननि न'फोरखौ जिबायदि JCBजों बुख्रुबजोब्बाय माने सेवहांगार बायदि खालामनानै गालांजोबदों आरोना बेखौ नुनानै जोङो एकदम गोसोखौ बहुद दुखु मोनदों सानथ्र' हायै जोंनि गोसोआव जेन जोंनि बिथांमोनाबोथ' जोंनिनो थै मोनसेनि बर' दा बुंनो थाङोब्ला जोंनि बिदा फंबाय सोरबा बिबथै बिमानै जानाय बिथांमोनाबो बिदि जानायमोनब्ला जों गोबां दुखु मोनगोन दाबो जिनाखि बिदि जानांबाय बिसोरबो जोंनिनो बिदा फंबाय थै मोनसेनिनो जिनाखि बर' बेनि थाखाय जों गोबां दुखु मोनदों आरो आसा खालामो जों जिनाखि बर' जेसेबांनाखि जोङो इउटुबारफोर दङ थाबैनो जोंनि सरकारा थाबैनो जानाय थानाय सुबिदाखौ खालामनानै होयो जों बेखौनो लुगैयो दा बेयाव फैनानै दुखुनि अनगा माथो बुंबावनो जों गोबां दुखु मोनदों बेनो आरो दा जों सरकारखौ बेखौनो लुगैयो जाहाथे थानाय सुबिदाखौ थाबैनो खालामना होनांगौ जानायखौ बेखौनो लुगैयो जोङो BTC सरकारनिसिम BTR सरकारनिसिम बेखौनो जोङो खावलायो बेनोसै आरो नोंथाङा माबायदि मोनदों बे फैनानै गोरबो खुंगुर नोंथाङाथ' दानि बावैसो जेनेबा अखाजों अखा मोनफैबाय नोंथांमोना एफाग्राब गोजाननिफ्राय दावबायनानै फैदों ओमफ्राय बे थासारिखौ नुफैनानै माबायदि मोनखो जोबोर दुखु मोनदों जेरैबायदि जोंनि बर' हारिया माने बर' फिसाफोरा दासान्दि जेरैबायदि आलाय सिलाय खालामजादों जिबुनु ना जोंनिया ब्रादारा बुंखाबाय थाबैनो जों सरकारखौ लुबैयो आरोना बिथांमोननो मोनसे मोजां थाग्रा जायगा होनो थाखाय बिनिसै जोबोद दुखु नांदों होननानै गोजोननाय थाबाय नोंथाङा बे मोनफैनो हादों एफाग्राब गोजाननिफ्राय दावबायनानै फैदों बे बार अखा बा अखा दैयाव नोंथाङा बे फैनानै माबायदिनो जोंनि थासारिखौ नुनानै बर' हारिनि थासारिखौ नुनानै बेयावनि थासारिखौ नुनानैथ' बयबो दुखुआनो मोनखागोन आरो आंबो फैनानै दुखु मोनफैदों जेरैबायदि सरकारा जोंनि सायाव बा जोंनि बर' हारिनि सायाव बा जोंनि पाब्लिकफोरनि सायाव जेरैबायदि आक्रमन खालामदों बेबायदि जाथावना जानो नाङामोन जोङो बेखौ सानदों आरो जोङो मिथिनो मोनफैदों बेयाव फैनानैहाय जे बिथांमोननो खौरां हरालासिनो खामानिफोरखौ मावदों होननानै जोङो खौरां मोनफैदों दा बेफोरखौ सालिजारि खालामनानै नायोब्ला जोबोद दुखुनांथाव आरो बे अखा बांखानि बोथोरावहाय बेबायदि खालामनाया
मोजां जायाखै माने जोंथ' मानसिसो जुनारथ' नङा दा जुनारफोरखौबा न' बां सिफायनानैबाबो बबेयावबा होनानै दोनहरनो हागौमोन खिन्थु जों मानसिसो आरो बेबायदि खालामनायखौ आंनि साइडनिफ्राय आङो गोबां दुखु मोननाय फोरमायो आरो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो बेबायदि जाबाय थानायखौ जोङो लुबैया आरो जोङो बेफोरबायदि खामानिफोरखौहाय गोबाव समनिफ्राय बाजानाय जोङो मोनबोगासिनो आरो आङो आपिल खालामनो सानो जे फैबाय थानाय समफोरावहाय बेबायदि दाजाबावथोंसै बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सरकारनिसिम खावलायनानै आंनि बुंनायखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ दायो जोंनियाव दङ ककु बर' ब्लग बिथाङा एसामिसनि माखासे खोथा बुंगोन আপুনি ইয়াতে যে আহিছে আপুনি কেনেকা পাইছে এইটো যেনেকা বহুত বেয়া লাগিছে মানে ফাৰ্ষ্ট কথাই মানে ইয়াতে আহি কিনে মোৰ এটা বস্তু ফাৰ্ষ্টত বেয়া লাগিলে মানে চবচে মানে কিছুমান ঘৰটো জাষ্ট নতুনকৈ বনাইছিলে সেইবিলাক ঘৰো ভাঙি দিছে কিমান সপোন লৈ বনাইছিলে নিজৰ সৰু বাচ্চাটোক লৈ কেনে নিজৰ ল'ৰাক লৈ কেনে নিজৰ ছোৱালীক লৈ কেনে কিমান সপোন ভাবিছিলে তই ঘৰ এটা যেতিয়া বনাই ন বহুত বছৰ লাগে পইচা জমা কৰি বনাওঁতে তাৰপিছত ভাঙি দিওঁতে টাইম নালাগে তো তাৰ কাৰণে আমি যিমান পাৰোঁ গোটেইকেইটা মিলি কেনে অলপ কিবা সহায় কৰিব আহিছোঁ ধন্যবাদ वेलकाम दायो जोंनि खाथियाव दंफैयो मेहेर आदा बिथाङाबो बे जायगायाव मोनफैनो हादों बिथाङा गोबां जायगा दावबायनानै जेनेबा गोलाव जायगा दावबायनानै गोलाव सम जों मोनफैदों आरो बिथांमोना बुहुत खस्थ'नि गेजेरजों मोनफैदों आरो अखा बांखानि गेजेरजों मोनफैदों दा बिथाङा बेयाव फैनानै माबायदि नुदों बेखौ जों सोंथि खालामगोन नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनखो गिबियावनो बयखौबो रायजोफोरखौ खुलुमहरबाय नायगिरि साफ्रोमखौबो प्रान्जल नार्जारिनि चेनेलाव जायफ्रा नायो भिउवार्सफोर दायो जों बाव गोबां फैनानै बाव नुफैदों माने गोबां न'फ्रा गेग्रेबजोबनाय आरो लोगोसे माल माथा गासिबो जमा बुथुमनाय माने नुनानै बिखा खामदों बिखाया गाबनो ओंखारदों माने गोसो सिङाव गाबदों आरो जेनेबा दुखु मोनदों ओमफ्राय जोंथ' मा बुंबावनो एसेबांबो जों बुंनो हाया ओमफ्राय बुंफेराखैबो जेनेबा न'आथ' जेसेबांखि दामियानो जा फिसायानो जा गिदिरानो जा बोराय बेरानियानो जा गावनि न'आ सनायनि न' जाखायो थ' थिग गावनि न'खौ जुदि नोंथांमोना देख्रेबोबा माबायदि मोनगोन माबायदि फिल जागोन बेखौ आंबो माने सानखांनानै गोसोआव बिराद दुखु मोनदों आरोना बेखौ नुफैनानै आं आसा खालामो बयखौबो रायजो राजाफ्रा अननानै फैनानै नायफैदो खनसे हायाब्लाबो सोरनोबा अननानै अनसुंथाइ हरबानो जाबाय बिराद दुखुनांथावना माने थासारि 40 न'खर दङमोन 40 न'खर बिथांमोना गासिबो सिफाय जाबाय आरो लोगोसे बेवहाय जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोर गोजामोन खोनानाय मथे ओमफ्राय दाथ' माथो होनबावनो आंनिफ्राय बुंनांगौआ एसेनोसै माने आं इन्टारटेनमेन्टनि मानसिया माने आं इसेबां इमसनेल वार्ड्सखौहाय आं माखासे माने स्पिचफोर आं बुंनो हाफेरा ओंखायनो जिखिनि आंनि बुंनायाव गोरोन्थि जाबायबा अननानै माबानो जाबाय गोजोननाय थाबाय अब्ला बिदि जायगायानो जानाय नङा आरो ओमफ्राय माखासे जोङो बेबायदि रायलायनायनि गेजेरजों दायथ' होलायनायनि गेजेरजों जोंखौ सोंहरबाय ओमफ्राय गोबां सेंग्राफोरखौ ओमफ्राय जोंनि सेंग्राफोरनिफ्राय बेबायदिनो जोङो एसे एनै अनसुंथाइ लानानै फैदों जोंल' नङा आरो गासैबो बर' इउटिउबारफोर जायफोरा हारिखौ मोजां मोनो ओमफ्राय जोंनि बर' हारिनि माबा आरो जायफोरा मोनसे बे गासैबो इउटिउबारफोरा अननानै नोंथांमोननि होदों आरो जोङो जेब्लायबो दुखु जाबाय थानायखौ जोङो लुबैया माने दुखुनि गेजेराव जोङो सुखुबो खालामनांगौ सेंग्राफ्रा समाव नोंथांमोनजोंहाय एकदमबारे खुला खुलि मिनिनोबो हागौ दसे उनावहाय बेफोरखौ नोंसोरबो मिनिफानांगोन माने जोंनियाव एन्टारटेन खालामग्राबो दङ नोंसोरो भिडिअखौ नायना मिनियोबो जानांगौ दा बेबायदिनो जोङो खौसेयै लोगो नांनानै फैदों आरो दा बेखौहाय जोंबो गोसो गोथारै नोंथांमोननो होनो सानबाय गोसो गोथारैनो नोंथांमोननो नाजावनानै लायबाय जाबाय जोंनि गासिबो बर' रोजा रोजा साबायखर थाबाय जौगाथोंसै साननायफोरा जाबाय जय बर' हारिनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारनि जय बर' इउटुबारजों थांना थानायनि जय बर' हारिनि थेंक इउ एसे मिनि होआबा बारा दुखुआव थाबाय थाना बेमार जायो मानसिफ्रा बेमार जाहांजोबोआनो दा नोंसोरखौ नुनानै मोजां मोनदों बिसोरनि दिनांसोनो फैनानै बाजै गासिखौबो बुङो जों नै माबा जाबाय
बाजै आब' मादै नोंथांमोनाथ' बिराद अमा बेदर जानो लुबैदोंमोन अमा बेदर होफैदोंमोन मोनगोना मोनदिया बाराद्राय जानानै खिगु नाङा दे फैसा गैखाया दायो बिदि अखाबाव दंखायो जाग्लिला फैनानै बहाया 20 केजि आलु सेवनाय आरो मोनसे दा जोंनि बर'नि जाबाय सबायजों आरो हामबायसै दे बाजैबा আপোনালোকে সুস্থ হৈ আছে দুখৰ মাজতো অলপমান আপোনালোকক হাঁহাবলৈ ট্ৰাই কৰিছিলে আৰু ভালদৰে থাকিব দিয়ক जाला नालाय बांसिन थाङो आरो এতিয়াতো মানে বৰষুণৰ বতৰ গৰম হৈছে আপোনালোকে মানে কিমানজন পৰিয়াল আছিলে ইয়াতে 40 ঘৰ এতিয়া ক'ত আছে আপোনালোকে গোটেইকেইটা মানে একেলগে থাকিব লগা হৈছে মানে মেট্ৰিক চেট্ৰিক দিছে ন